Praise the Lord, Hallelujah. गिबियाव आफा इसोर प्रभु जिसु ख्रीष्टखौ आंनि गोसो गोरबोयै सिंनिफ्राय आङो हामबाय होनो मानोना बियो जोंखौ मोजाङै मोजां दैदेनगासिनो दङ। आनजाद बिपद खैफोद आफोद सैसोनो गोनां थैनो गोनांनिफ्रायनो बियो दैदेनबोनानै मोजाङै लाबोगासिनो दङ। जे दानि समाव गोब्राब सिचुएसननि गेजेराव जोङो दङ जे कर'ना भाइरास बे बुहुमाव साग्लोबसारनानै दङ। गोबां मानसिफ्रा थैबाय नाथाय अब्लाबो जोंखौ इसोरा मोजाङै दैदेनबोगासिनो दङ। बेनिखायनो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आं आफा इसोर प्रभु जिसु ख्रीष्टखौ रोजा रोजा हामबाय होनो प्रेज द लर्ड होयो। लोगोसेयै हालेलुया आं होनो गोसो गोरबो सिंनिफ्राय। लोगोसेयै नोंथांमोन बयखौबो प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै I.B.Gospel मिनिस्ट्रियाव दिनै आरोबाव बरायनानै लाबाय। लोगोसे I.B.Gospel मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो रोजा रोजा हामलायनाय जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो दिनै इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। बेनिखायनो जों बयबो प्रभु जिसु ख्रीष्टखौ बाख्नायनांगौ। प्रेज द लर्ड। नोंथां आरो नोंथांनि न'खरखौबो इसोरा मोजाङै दैदेननानै दङ। आं सानो जे नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। जाहोना जाहैबाय नोंथांमोनखौ इसोरा अनदों। बे अननायनि थाखाय नोंथांमोनाबो इसोरनि अननायजोंनो मोजाङै दैदेनजाबोगासिनो दङ। नोंथांमोनाबो सैसोनाङाखै, गोब्राब सिचुएसनाव गोग्लैनाङाखै। बेनिखायनो नोंथांमोनाबो प्रेज द लर्ड होनो नांगौ। मानोना जे नोंथांखौ इसोरा अननानै मोजाङै दैदेननायनि थाखाय नोंथाङा इसोरनो मा होनो? नोंथांखौ इसोरा अननानै मोजाङै दैदेनबोनायनि थाखाय दुखु खस्थ' साद जाला बेमार आजार नोंथांनियाव लाबोआखै बा नोंथाङा बेजों मोगा मोगि जानाङाखै। दा नोंथाङा बेबायदि इसोरजों मोजाङै दैदेनजानायनि थाखाय इसोरा नोंथांखौ मोजाङै दैदेननायनि थाखाय नोंथाङा इसोरनो मा होनो? नोंथाङा आंजों लोगोसे खनथाम प्रेज द लर्ड जुदि होनफायोब्ला इसोरा जोबोद गोजोनगोन। नोंथांखौ जुदि इसोरा मोजाङै दैदेननानै दङब्ला आरो नोंथाङा गाज्रि मोनाब्ला नोंथाङा आंजों लोगोसे इसोरखौ गोजोन होनो थाखाय इसोरखौ धन्यबाद होनो थाखाय नोंथाङा आंजों लोगोसे प्रेज द लर्ड होनफा। आं नोंथांखौ खावलायनाय जाबाय। प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड। नोंथाङा आंजों लोगोसे प्रेज द लर्ड खनथाम होनफाबायब्ला इसोरा जोबोद गोजोनबाय। इसोरा गोजोनबायब्ला आरो नोंथांनि थाखाय इसोरा मोजांखौ मावबावगोन। नोंथां आरो नोंथांनि न'खरा इसोरनि अननायजों बेबायदिनो मोजाङै दैदेनजाबाय थाथों। मानोना नोंथांनि प्रेज द लर्ड खनथाम होननायाव इसोरा गोजोनबाय। जोङो इसोरखौ बाख्नायोब्ला इसोरा गोजोनो। इसोरा जेब्ला गोजोनो जोंनि सायाव अनखाङो। लोगोफोर, दानिया जोङो गोथार बाइबेलनिफ्राय मोननैसो बाइबेल सिरि जोङो सोलोंनि। आरो बे बाइबेल सिरि सोलोंनायनि गेजेरजों आरोबाव जोंखौ इसोरा अनबावगोन। बेनिखायनो जे जोङो इसोरनि अननायाव थानो नांगौ। जों साफ्रोमबो इसोरनि अननायाव थानो नांगौ। जोङो इसोरनि अननायाव थानोब्ला जोङो इसोरखौ गोजोन होनो हानांगौ। इसोरखौ गोजोन होनोब्ला जोङो इसोरखौ बाख्नायनो नांगौ। प्रेज द लर्ड, हालेलुया, आमेन। इसोरनि गोथां शास्त्रखौ फरायनायनि सिगां आर'ज खालामग्रोनि। आफा इसोर प्रभु जिसु ख्रीष्ट नोंखौ हामबाय होनो नैबे फुंबिलि समाव। दिनै आफा नों बिफा इसोरा जोंखौ मोनाबिलि समनिफ्रायनो नैबे फुंबिलि समसिम दैदेननानै लाबोबाय आफा। जोंनि बे गोलाव समाव जोङो हरसेमानि नोंजों दैदेनजानायाव बेवहाय जों बबे समाव मा जागौमोन जों मिथि मोना। नाथाय नों बिफा इसोरा जोंजों थानानै जोंखौ अननानै नोङो दैदेननायखाय जोङो जेबो जायासै। आफा नोंनि अननायजों जोङो दा दैदेनजागासिनो दङ आफा इसोर प्रभु। बिनिखायनो नोंखौ हामबाय होनदों, प्रेज द लर्ड होनदों आफा, हालेलुया होनदों आफा, आमेन होनदों आफा इसोर प्रभु। मानोना जोंखौ नोङो अनबाय थायो। नाथाय नोंदि बेबायदि अनबाय थानायनि थाखाय जों नोंनो मा होनो आफा? नोंखौ गोजोन होनो थाखाय जों मा खालामनो प्रभु जिसु ख्रीष्ट? आफा जोङो नोंनि बाथ्राखौ सोलोंगोन। नोंखौ जोङो प्रेज द लर्ड होननानै बाख्नायगोन, हालेलुया होननानै बाख्नायगोन, आमेन होननानै बाख्नायगोन आफा इसोर प्रभु जिसु ख्रीष्ट। आफा इसोर जोङो दिनै नैबे नोंनि गोथां शास्त्रखौ आरोबाव सोलोंबावगोन। बे सोलोंनायाव नों बिफा इसोर जों बयजोंबो लोगोसे थागोन। आरो बे सोलोंनायनि गेजेरजों आफा जोंनि गेजेराव नोङो आशीर्बादखौ लाबोदो। खोनासंग्रा बुंग्रा जों साफ्रोमनिबो सायाव नों आशीर्बादखौ लाबोदो प्रभु जिसु। हामबाय होनदो आफा जों साफ्रोमजोंबो आं फरायनानै होग्रा खोनासंग्रा नायग्रा साफ्रोमजोंबो थांनानै नों बिफा इसोरा
जोबनो गैयै रोजा रोजा आशीर्बादखौ जोंनो होफ्लायदो। बासायगिरिफोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै बिबाय। आमेन। जोङो गोथार बाइबेल फरायनोसै। इसोरनि गोथां शास्त्र माथाइनि 5 3 4 5 6 7 8 आरो 9 सिरि 10 सिरि जोङो बेखौ फरायगोन। गोजौआव लिरनाय दङ, नंथारगौ बोर गोनां जिउआव हावरियाफ्रा बोर होजाग्रा, मानोना सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो। प्रेज द लर्ड। बेवहाय इसोरनि गोथां बाथ्राया शास्त्रआ बुंदों जाहैबाय जे जिउआव हावरियाफ्रा बोर होजाग्रा होननानै बुंदों। जे जोङो जायफ्रा हावरिया बिथांमोनहा बोर होजाग्रा। माबोरैहाय? जे बिथांमोनहा गावसोरनि गोसो बायदि खामानि मावनो हाया। हावरियाफ्रा नैबेखौ मावनो होनब्लाबो मावनो हाया, बैखौ मावनो होनब्लाबो मावनो हाया। मोजां मावनो नागिरब्लाबो बिथांमोना आंखालनि थाखाय मावनो हाया। आरो बेबायदिनो गाज्रिखौथ' बिथांमोना मावनो हाखायानो, बिस्रा जेबो दमानो गैया। जाहोनाव बिसोरो इसोरखौ गोसोखांबाय थानो गोनां जायो। आफा इसोर नोङो, आफा इसोर नोङो जोंखौ दा मोनानि बोथिसेखौ जाहोबावदो। जे आफा इसोर आंनि फिसानि थाखाय आङो गाननाय जोमनाय होनो हायाखै, नोङो अननानै जगायनानै होदो। आफा इसोर प्रभु नोङो आं नैबे खामानिखौ मावनो नाजादों, नाथाय आं दासिमबो मावनो हायाखै, अननानै आंखौ सहाय खालामदो। जे हावरियाफ्रा बेबायदिनो इसोरखौ गोसोखांबाय थानो गोनां जायो। गावनि आगोलखै आवगायलांनायाव, गावनि जे संसार जानायाव आवगायलांनांगौनि थाखायनो बिसोरो इसोरखौ गोसोखांबाय थानो गोनां जायो। जे इसोरखौ गोसोखाङै गावनि आवगायलांनांगौनि आगानखौ होनो गोनां जायो। बेनिखायनो गोथार बाइबेलाव बुंदों जाहैबाय हावरियाफ्रा बोर होजाग्रा आरो इसोरनि रायजोआ बिसोरनिनो होननानै बुंदों। बिखा खामनायफ्रा बोर होजाग्रा, मानोना बिसोरो बानजाय जागोन। प्रेज द लर्ड। गुरैफ्रा बोर होजाग्रा, मानोना बिसोरो संसारखौ आवग्रिगोन। प्रेज द लर्ड। धोरोमनि थाखै उखैनाय आरो गांनायफ्रा बोर होजाग्रा, मानोना बिसोरो गोजोनगोन। प्रेज द लर्ड। अनखांग्राफ्रा बोर होजाग्रा, मानोना बिसोरो अनखांजागोन। प्रेज द लर्ड। गोजोन गोसो गोनांफ्रा बोर होजाग्रा, मानोना बिसोरो इसोरखौ नुनो मोनगोन। प्रेज द लर्ड। बेंज्लायग्राफ्रा बोर होजाग्रा, मानोना बिसोरो इसोरनि बिसाफोर मुंख'जागोन। हालेलुया। धोरोमनि थाखाय होसोजाग्राफ्रा बोर होजाग्रा, मानोना सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो। प्रेज द लर्ड। जोङो बे बाइबेलनि गोथां बाथ्रा शास्त्रखौ फरायनायाव, जों फरायनाय आरो खोनासंनायाव, आं फरायनाय आरो नोंथांमोना खोनासंनायाव, जों बयखौबो इसोरा रोजा रोजा आशीर्बाद होफ्लायथोंसै। उननि भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन। दा फोजोबनोसै। दा फोजोबनायनि सिगां आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना चेनेलखौ दिनैसो नुसनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै ला, बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे गोदान गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैयो आरो बेबायदिनो नोंथाङा बयनिबो सिगां नुनो मोनो। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला गुबुननोबो शेयार खालामनानै हो आरो बेबायदिनो गुबुनाबो इसोरनि बाथ्राखौ जयै आंजों नोंथांमोनजों लोगोसे सोलोंफाज्लायनो हानाय बायदि इसोरा जों बयनिबो सायाव आशीर्बाद होथोंसै। दिनैनि थाखाय एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय।